Hi, hello, खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय स' आं दिनै आनबक्सिं भिडिअ लाबोदों फिसा मोनसे बुस्थु आनबक्सिं खालामगोन फ्लिपकार्टआव अर्डार होदोंमोन मा बुस्थु फैदों जेबो मिथिया दंफांनि थुख्रासो फैदों ना मा फैदों जों बेखौ आनबक्सिं खालामगोन दायो बे जाबाय आंनि पेकेटआ आरो बे सेखाजों आं आनबक्सिं खालामगोन दिनै नोंथांमोना नायबाय था लास्टाव नाय आरो नोंथांमोना जुदि बोरैबा आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम माबायदि बुस्थुआ नोंथांमोना नायबाय गिबियावनो आं बे सेखाखौ दोनथ'नोसै बेजों खामानि जानाय नङा ओरैनोसो आं लाबोदोंमोन थ' जेबो नङा बेखौ आं दोननोसै फार्स्ट अफ अल आंनि चेनेलावहाय बारा बेबायदि भिडिअ बनायनानै एक्सपिरियेन्स गैया आनबक्सिं खालामनायनि थेवबो आं नाजादों नोंथांमोननि थाखाय थ' आं पेकेटखौ बिसिबाय ओरैहाय पेकेटखौ बिसिना लाबाय सिङावहाय मा दं नायनोसै बे मोनसे निउयार गाइड बेफोरखौ बानायदों आं साइडआव दोनबाय बेनि उनावहाय आं मेन बुस्थुखौ नायनोसै आं अर्डार होदोंमोन कार ब्लुटुथ थिगानो बे बुस्थुआ मोजां ना गाज्रि नायनोसै खुलिनानै माबा ओंखारो बेसिकलि आं कार दङ आंहा बे कारनि थाखाय आं बे बुस्थुखौ अर्डार होदोंमोन थ' थिग दंना गैया बुस्थुखौ आं बेखौ उनाव दोननोसै बेनि भितराव मा दङ मोनसे इउजार मेनु दङ माबोरैहाय मा दङ बेयाव लिरनाय दङ थ' बेसिकलि बेखौ बेयाव दोनथ'बाय बे होदों कड फिसा कड होदों थिगानो बुस्थुआ बायदि मोनदों आरो बे मोनसे फिसा डाटा केबल बेजों माने बे बुस्थुखौ चार्ज होनो हागोन थ' गिबियावनो आं बेखौ अन खालामना नायनोसै थ' दायो अन जादों बुस्थुआ थ' आं मबाइलजों कानेक्ट खालामना नायनांगोन थ' अब्लासो बेनि मेन बुस्थुखौ आं मिथिनो मोनगोन थ' ट्राइ खालामनोसै जों बेखौ मबाइलजों कानेक्ट खालामनो थाखाय नेक्स्टआव आंनि मबाइलजों थ' बे ब्लुटुथखौ अन खालामबाय थ' नायनोसै स्केन जादों ना जायाखै थ' स्केनाव थुना होनोसै दा ब्लुटुथ मिउजिक फैबाय थ' अके खालामबाय आङो थ' कानेक्टिं जाबाय गोजोननैसो बे सिम्बल फैगासिनो दङ ना थ' कानेक्टिं जाबाय आं जुदि मबाइलाव बे मिउजिक प्ले खालामोबा बेवहायथ' थांगोन थ' मिउजिक प्ले खालामबाय आं थ' बेवहायथ' कानेक्सन जाबाय थादों थ' बिदि खोनानो मोनो बेयाव स्पिकार गैयाथ' आं बेनिखायनो मोनसे हेडफनजों आं कानेक्ट खालामना नायनोसै हेडफनजों आं बे कानेक्सन खालामना लाबाय थ' बे जाबाय कार ब्लुटुथ बेयाव हेडफन जेकखौ लगायबाय आं थ' आं गान खोनासंनोसै नोंथांमोना खोनासंनो हानाय नङा थ' आं बे स्पिकारावसो लगायनायखाय थ' आं साउन्ड बारा होना नायनोसै थ' स्पिकाराव दा गान सोलिबाय दङ थ' फार्स्ट अफ अल आं बेखौ टेस्ट खालामबाय हेडफनाव थ' हेडफनाव थिगानो सोलिगासिनो दङ थ' फाइनेल टेस्ट खालामनो बाखि दङ बेखौ जों काराव लगायना नायनोसै काराव माबायदि पारफरमेन्स होयो काराव बेयो प्ले जायोना जाया गान थ' नायनोसै थ' आं कार सिङाव हाबग्रोबाय
जाबाय कार टेप कारनि टेपखौ आं अन खालामबाय बेवहाय बे लाइट दं आङो बे कार ब्लुटुथखौ आं कारनि जेनेखि बे केबल दङ बेवहाय सोना होनोसै फार्स्ट अफ अल आं बेखौ बेयाव लगायबाय अलरेडि गान प्ले जाबाय बेयाव कानेक्सन होनाय दं ना मबाइलावहाय मिउजिक प्लेयारजों बेयाव कानेक्सन होनाय दं साउन्ड होनोसै आं मबाइलाव बेयाव दानना होबा गानाव सेन्स जागोन बारा प्ले खालामबाय थाबा आंनाव कपिराइट फैनो हागौ बेनिखायनो दा आं गान खोनासंबाय थादों बे बुस्थुजों नोंथांमोनाबो बायनो हागोन फ्लिपकार्टआव वाटार कार ब्लुटुथखौ लिंक आं डिसक्रिपसनाव होगोन आरो बेयाव थांनानै नोंथांमोना बायनो हागोन आरो बारा दाम नङा बे बुस्थुआ 300सो लायो मोजां बुस्थु जायफोरावनोखि ब्लुटुथ बे प्लेयार जेनेबा हम थिएटारफोरावबो ब्लुटुथ गैया जानो हागौ सोरनिबा आंनि कारावबो कार टेपआव ब्लुटुथ गैया बेनिखायनो आं बायदोंमोन मोजां थेंक इउ भेरि माच नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव दिनैनि थाखाय